नालाय फोदै ओंखाम संदोलै ओंखाम ना एवदों ना बहा दं दालाय दासो गखादों आरोना खामानिया होमबा गैयालै जोंनाबो खामानि गैयामोन साम'सो लायला बायदोंमोन सिजोन जानायखाय दामानि गारि नांसिथारदों नामा नोंसिनालाय सिजोन जाहांबायना गंथाम केन्टेनार खामोन आरोना केन्टेनार गोजा खोनायाखिसै मानो खोनायाखै जानांगौ जाखो माखासेफोरालाय खामानि नांदों सोरांमोना दे दुगै दे Berhati lagi mudahnya ya
마시고, 네.
na? Oh. Kita pukul na rin. पानी भर के लिया क्या तू? हाँ पूरा भरा है? हाँ एकदम भरता हूँ ले ले भर भर। पानी भरा है क्या रे? Nah, boleh. Nafrai.
तुझं पावा इथे बोललो ते कोणी उठले कोणते किती दुकान नाही बोललो तो बोललो ना